खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आसामाव सफैगोन। फुंनि 9:50 रिंगासो समाव दिल्लीनिफ्राय थोंजोङै साबुवासिम थांगोन बिथाङा। बेनि उनाव 10 रिंगासो समाव मरानसिम रावना होगोन गाहाय मन्थ्रिया। मराननि गाहाय राजा लामायाव ELFआव बाहागो लागोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लाखांनानै मराननिफ्राय 12:30 रिंगासो समाव गुवाहाटीयाव सफैगोन गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया। गुवाहाटीयाव सफैनायनि उनाव 1 रिंगासो समाव गुवाहाटी साहा गुवाहाटीनि गेजेराव गोदानै लुफुंजानाय दालांखौ बेखेवगोन। बेनि उनाव IIM गुवाहाटी बंग्रायाव थानाय अरायथा नङै केम्पासखौ बेखेवगोन आरो गुवाहाटी नोगोरमानि थाखाय गं 100 इलेक्ट्रिक बासखौबो बेखेवनानै होगोन गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया। बे खेबाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खोथा होनाय बादियै उदालगुरियाव 150 कौटि रांजों BTCनि मिनि सेक्रेटारियेट आरो 63.45 कौटि रांजों रेलवे फ्लाइअभार लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होबाय। बे गायसननाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफादों। बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे बिथाङा गोनां खोथाफोर बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि BTCआव जों सिगांनिफ्रायनो आरोबाव मोनसे मिनि सेक्रेटारियेट गायसननायनि थाखाय सानबोबाय थादोंमोन नाथाय जाफुङाखैमोन। बे खेबनिफ्राय उदालगुरि आरो बाक्सा जिल्लानि सुबुंफ्रा जायखिजाया खामानिनि थाखाय कक्राझाराव थांनांगौनि गोनांथि जानाय नंलिया। 7 मास नङाब्ला 2 बोसोरनि उनाव कक्राझाराव जा खामानिखौ मावोमोन बेखौ उदालगुरियावनो मावनो हासिगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। कक्राझाराव कमतापुर स्टेट डिमान्ड काउन्सिल सुंद'यै KSDCनि खौरांगिरि मेल बानजायदों। ST आरो कमतापुर रायजो दाफुंना होनांगौनि दाबिजों फैगौ 15 फेब्रुवारियाव कक्राझार रेलवे स्टेशनाव रेल होबथागोन होननानै फोसावदों KSDCनिफ्राय। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि जुदि आथिखालनि BJP सोरखारा कच राजबंसि हारिनि दाबिफोरखौ सुफुंनानै होआब्ला फैगौ बिधान सभा बिसायख'थियाव BJP दोलोखौ थेर-बेथेर खालामगोन होननानैबो हुमखि होदों KSDCनिफ्राय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथोन होनाय बादियै आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै सासे सन्देह गोनां सुबुंनिफ्राय गोबां बिबांनि हेर'इनफोरखौ बोखांनो हादों आरो सासे ड्राग्स फालांगिरिखौबो हमनो हादों। शिलंआव मिथिहोनाय बादिब्ला मोनानि समाव 6 नं गाहाय राजा लामानि बाइपासनि साखाथियाव गांपार दुमकाराव हाइलाकान्दि पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायखौ जागायदोंमोन आरो बे सिग्रोमनाय समाव पुलिसआ आब्दुल कायुम माजुमदार मुंनि सासे 50 बोसोर बैसोनि सुबुंनिफ्राय हेर'इनजों आबुं 103 फिसा प्लास्टिकनि बाक्सुखौ हमनो हादों। पुलिसआ बेफोर ड्राग्सफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बे जाथायनि बागै सोंनाय फिननाय खालामनो थाखाय ड्राग्स फालांगिरिखौ गावसोरनि आवथायाव लानाय जायो होननानैबो मिथिहोदों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला नगावनि काफुदली संवा हाग्रा ओनसोलाव हाग्रा बिफाननि मावथिफ्रा मैदेरजों बुथारजानाय सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बे जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ रामु नर होननानै सिनायथि होदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला लामाजों फैबाय थानाय समावनो हरखाब हाग्रानि मैदेरजों मोगा-मोगि जानायाव गाग्लोबजानानै जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। गसाइगावनि सराइबिलाव रायमना रेन्ज गावबुरा एस'सिएशननि खौरांगिरि मेल बानजायदों। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै गसाइगाव महकुमानि बेन्दोङाव थानाय सराइबिलाव रायमना रेन्ज गावबुरा एस'सिएशननि गाहाय नेहाथारि नन्द राभाया फोरमायथिदों दि जानो गोनां बिधान सभा बिसायख'थियाव 1 नं गसाइगाव बिधान सभा बियाबाव सागर बसुमतारी बिथांखौनो बिजाथि होनो थाखाय खावलायहरदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ। जुदि बिथाङा सागर बसुमतारीखौनो बिजाथि महरै थिसनोब्ला रायजो राजाफ्रा बिजों दङ आरो बिथांनि देरहानाया रोखा होननानैबो बुंथिबावो बिथांमोना। मिनि सेक्रेटारियेट एबार मिनि सेक्रेटारियेट जाखांनायनि उनाव उदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राबमानि खस्थ' खालामनायनि खुनु प्रयजन गैला। 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन। बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन। बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ। आरो बेजों लोगोसे उदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय। बेबो बिराद मोजां खामानि जाबाय। बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन हायाखैमोन। जायखिजाया लाखि जोङो जोंनि सरकारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय। मिनि सेक्रेटारियेट माने एखे नामासो मिनि खिन्थु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि। एमप्लयिनि नियम दङ थिसननाया मारै थिसननांगौ बे सिस्टेमाव थिसनगोन। बे जेबो नङा साख्रिखौ बोरै मोनो बे नियमजोंनो मोनगोन। इन्टारभिउ होगोन ग्रेड 3 ग्रेड 4 बेफोरथ' BTCनि आन्दारावनो जाखायो नालाय
बियो समस्या जाया जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन बास मोनगोन 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुवारियाव जोङो आराम्भ खालामबाय फेब्रुवारिनि गेजेराव फोजोबनांगौ इलेक्सननि आगोल गासिखौबो रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो नायबाय था